खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 27 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखरनि सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन, खामानियाव गोसो होनो हागोन, रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जासिगोन। वृष राशि मोननो गोनां रांफोरखौ मोननो हागोन, आखायाव खामानि फैगोन, नाथाय गुबुननि मदद लानांनो हागौ। मिथुन राशि गुबुननि गाज्रि मावफ्लांनो हागौ, गोसोनि सानस्रिया गाज्रि जागोन, गावनि साननाय हनायखौ सोलायनाया गोनां। कर्कट राशि गाज्रि सान, लोगोआनो खैफोदाव खोख्लैनो हागौ, सुथुर बांगोन। सिंह राशि फालांगियाव जाफुंसार जागोन, रां रुफा आरजिनानै लानो हागोन, गाहाम सान। कन्या राशि अहंकार सानस्रिया जायगा लागोन, गावनि सिमांखौ जाफुंहोनायाव जेंना नुजाथिगोन, गाज्रि सान। तुला राशि साना गाहाम नङा, मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारनाय नङा, गुबुनफोरजों सुखुजायै जागोन। वृश्चिक राशि समाजाव मोजां मुं मोनगोन, बिमा बिफानि साननाय लुबैनायखौ जाफुंहोनो हागोन, गाहाम सान। धनु राशि मान होनाय मोनगोन, बयनिबो बोर होनाय मोनगोन, साना गोजोनै बारलांगोन। मकर राशि बेसेन गोसा मुवा बेसाद सोरजिनानै लानो हागोन, सिखिरि सुबुंफोरजों सन्देह खालामजागोन, सांग्रां थानांगोन। कुम्भ राशि फरायनायाव नोजोर लानांगोन, देहाखौ लोरबां मोनगोन, जानो लोंनो हायै जागोन। मीन राशि नखरनि जेंनाया बारा जानो हागौ, समाजाव गाज्रि मुं मोनगोन, नंखाय बदनाम मोननो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।